101था ट्रेक्टरनि रेलि दिनैहाय सराइबिल बिजाबाव बर'बादानिफ्राय जागायनानै जोंनि सराइबिल बिजाबनि खना खनला जेरावबो थांनाय जागोन। दिनै 101था ट्रेक्टर रेलिनि गेजेरजों फोसावनाय जाबाय जे 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम प्रमद बर'नि फिन खनसे सरकार जानो थांफिनगासिनो दङ। नोंथांनि बिजाबा गोबाव सम बुंफिननो हायाखै, मा मा हाबा मावदों? एबारनि 2025 मायथाइनि बिसायख'थियावहाय बिपिएफआ जेरावबो गैया। बिपिएफआ गाज्रि रोखोमै जेननो थांगासिनो दङ। बिथांमोना सिंगेल डिजिटआवनो थागोन आरो सराइबिलाव बिसोरो जोंनि इउपिपिएलनि खाथियावनो गैया। बेसेबां रोजासो भट होनायनि टारगेट खालामदों? रायजो राजाफ्रा जेरैबायदि आशिर्बाद होगासिनो दङ, जेरैबायदि रेसपन्स आंनो होगासिनो दङ, प्रमद बर' सारनि जे थांनाय 5 बोसोरनि खामानि, बिथाङा जे दिनै जोंनाव सान्थिखौ गायसनबाय, बिथाङा मोनफ्रोमबो हारि माहारिनो न्याय होबाय, जौगानायनि लामायाव दिनै गोख्रैयै दावखोलांबाय थाबाय, बेफोर गासैखौबो नायनानै दिनै ट्रेक्टर पार्टिखौ जेरावबो आशिर्बाद होदों रायजो राजाफ्रा, बोर सारस्रिदों। सराइबिल बिजाबावबो बिथांमोना बोर सारस्रिगासिनो दं। बिदिनो थांबाय थायोबा जों गोबां बिबांनि भट लानानै सराइबिल समस्थिखौ देरहानो थांगासिनो दं। बिसायख'थिनि जे माबा डेट बेखौ फोसावबाय आरो नोंथांमोना दाबो सेकेन्ड फेजनि जे बिजाथिनि फारिलाइखौ फोसावो, माब्ला फोसावगोन? सेकेन्ड फेजनिखौ जों फोसावगोन, थाबैनो फोसावगोन। जोंना गासैबो रेडि जोबखा, फोसावनोल' बाखि। गथिखे जों सानसे साननैनि गेजेरावनो सेकेन्ड फेजनि लिस्टखौबो जों फोसावगोन। बेसेबांसो बियाबाव देरहानायनि टारगेट? जोङो दिनैनि थारिखआव 22निफ्राय 26, 22थानिफ्राय 26था समस्ति देरहानो हानाय मोनसे रिपर्ट, मोनसे सार्भे जोंनि गेजेराव दङ। गथिखे जोङो any time between 22 to 22 to 26 seat जों देरहागोन। हारसिङैनो सरकार दानाय? हारसिङैनो जों सरकार दागोन एबार इउपिपिएल आ।